Hello, Snapper. Good morning. फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बैसोनो मोजां दङ दिनै फुंजानि आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय सोनाफोर मैयाथ' जोङो बाजैमोनाव फैदों नालाय दा बाजैमोनावनो दङ जोङो ओमफ्राय जोङो दिनै थांसिगोन दिनै थांनानै बिजनियाव ओंखाम जानानै ओरै गिदिंनानै थांसै माने बिजनियाव नोंगुमैहा बिमानै दङ ओमफ्राय गामियावबो बिमानै दङ ओरै हाबलांजोबसै आरो दिनै मोनाजासेयावल' सहैथोंसै न'आव ओमफ्राय दा बाजैमोनावथ' बिराद बायदिसिना मैगं थाइगं दं नालाय बेखौ बुथुमनोसै र' लांफाजोबनोसैलाय माने जोंहा गोदोनिफ्रायनो अयभास दङ होननाय बायदिसो जै बिसिनाव फैबाथाय जोङो खालि फैनोसै ओमफ्राय थांनाय समाव फुरा बरथिक थफ्ला थफ्लि जानानै थांखायो ओमफ्य दतमायाव मोननाय बिबोनांजों आंजों ओरैबायदि मिनिखायो आरो थांनायाव खालि थांसै फैनायाव मनायानो मनाया जाबोयो होननानै नायसै दा बायदिसिना मैगं दङ खाना नायसै लेबु दङ खामब्रेंगा दङ ओमफ्राय मा जोगोनार बायदिसिना जेबो दं आरो नायसै मा लांनाय जायो सिखारबाय सासे सिखाराखै फैजाद' फंबायाबो सिखारदों उथ' नै लाइन दासो सिखारजोबदों आयु दासो सिखारनानैनो दे ब्रास खालामदो गासिबो ब्रास खालामदो दे ब्रास खालामदो जोंहा साहा लोंखांलायबाय गैया बिस्रा नै दरि लावदुमाबो जायाखै नोंहा मैगं खानो नागिरनाया ओइ बैयो मानो दैखौ बिथिं हरखो ना हरखादों मा दङ मानो हरदों ना ए गयावसो होयो दां हासुदो जायगायाव बैलाय हासुदो ए नै न'आवनो ओंखारलायबाय न'आवनो आदगाल मोनबायलायनो होनदां नै बाजैया ओंखाम फिसा जानो थाखाय संबावबायसो गयखौ आदगाल मोनबायनो न'आवनो पटल भाजा मालाय बिसिनिथिं लकेल पटल मोनो नै गुरै मोजां जाथारो लकेल पटला दालिखौ समा रोखोमैनो ए मैगं नागिरनोसै नै मैगं हाथाया नै जा मोजां जाखादों बै उसुं दाबायदा हैद बारा लाङा ए मिस्टिफोरनो मा लोंहोनो अखा हाबाथ' लोङा हा ए बिथिं थांगौलायनाय ए मोनायाव माजै सैमाया जि खारदावलाबायनाया बेवसो नामा हांसो मासे गोमानानै दङ सोरबा लांखो ना माबाखो मिथिया हो अरदों नङा मोनायाव सैमाया खारदावबायदोंमोन ना बे लावदुमानो माबालायबाय गुफुर गां एथ' गिदिरखौ जानो हागोन बे ओमफ्राय बिसोरो नै बावसो गां दंजोबो हांसो गोमानाया नैबेनो आदा चक्लेट बिफाङा चक्लेट बिफां होननानै बिलाय ए गय बिफां सिङाव गायजायोनो चक्लेट बिफाङा गिदिर जागोन ना हांसोआ हांसो जोलाया आं खायनो ए खान्थालाव होनाय खान्थाला गोमोन जाग्राखौ लांना हैनां बोरै खान्थाला बेसेबांबा गाहायावनो ओंखायनोसो ओंखायनोथ' गोमादों दा आरो दंबो दाखोर
गय जावैदोंलै बाव थाबायजाया बे ओंखारहांबाय ना हनै बेयाव गानो नांलाब्रा दा लेबुआनो लेबु बिसिनिथिं दाम गैयानो थाइसेल' थाइसेयाव जोंनिथिं आरो 10 थाखायावसो थाइनै मोनो भिडिअ खालामनानै बाबासो फैदो आयै गाहायाव हायाव थाजोब्बाय नै माया गय फानो बबेया नै फांनैया आंखौल' खेबबाय थानांगौ ओइलाय गोजौआव गिदिरथार नै हानिखौसो हायाव गोलैनायखौ नै खाबाय गोरलै फिसाबाबो बेलाय नै हायाव गोलैलाजोब्बायना मा दङ अबाव दंबावोदां मेरला दंबावो दस्रानिखौ खाहैनोसैलाय गोरायाथ' गोरा जादों गुमैनि बारि बागान फैसालिमोनहाबो लागोन मिदुलनो एसे बहाय दंबावोथ' मेरला दं लेबुलाय बेलाय सिरिजोब्बाय आयो सिरिजोब्बाय बेलाया सोरनायखौ लादोब्रा मोजांसो मोननानै सिरिबाय आरोना मोनलाजोब्बाय लेबुआनो जोंनावबा गोदो दंमोन गथ' फानोमोन आं उन्दैयाव बिथिं नै माने एथ' दाम खम जानांगौ मोनलायलायासै जोंना नै बै सिङाव दं बैलाय बिराद मोजां मोजां दं नै बिराद गिदिर बै गोलावथार बैयाव जाबथुयैनो हायाव गोलैनानै दङ नैबो बिराद गिदिर बैथिं बै नै खोलाहा बे जायाखै बेसेबांबा गिदिर खालि बेयो गोलावनो बेयो बिराद गोलावखा गोगोम गिदिरखा नै थाइसेनो नै दाय सुहाबगोन जासिगोनलै हाग्रायाव हाबसनखायो हनै हाग्रायावनो जाया नालाय रावबो ओमफ्राय आदानिसो जागोन ना ओंखायनो बिसोरो
लोंनायखौबो लाखाबाय आं बै लानाय थारनोसै है सिंनिखौ खारबाय थायो नामा सिंनिखौ खारबाय थायो नामा थाइजौबो थायदों बिसिना बेनोदां थाइजौआ मैया जानाया गिदिरा नांगौसो होननाया जाय सरि बैथिं दंलाय मेरला नांला लायला होमबा खोलाहा दंबावो मेरला नै मोननायानो बावनो मोननायानो दङ बे सिरिखागोनसोलाय नै बिथिंबो गय बागानजोब नायनानै बे सिङावबो दं नै गय बागान लेबु बागान लेबु बागाना नै बाव मोनायाव बेनिफ्राय हांसोखौ सोरबा लानानै थांबाय गय बागानजों गुमैनिया सेसनो जाबाय फैदो बबे सिफुआव हाबसो लायखोब्रा जाबाय फैदो पाइपानो नै जेरै जोबखा मालाय दैया सलारजों जेराव दै नांगौ बेयाव हरजोबनो मोनखायो जेराव दै नांगौ बेयाव हरजोबनो मोनखायो नै मालाय पाइपा लगायजोबखानाय सलारनिया दाना नै माबो दं माथो लाफा सायख' गासिबो दंखाजोबो मालाय बाजैना नोंनाव बबेहाय क्लिक खालामो बबेहाय खालामो मुलि होआबाबो नों मा खालामनो जेन'बा मुलि होनानै सेस फोथैजोब्बाय आरो हाग्राया लांदां जाबाय नै गय बारिया जेरैबो स्रां स्रां आरो हाबजायो खामब्रेंगा हानसै एबार नै खामब्रेंगायाबो मोनलाजोब्बायसो आयै गोथां गोथांखौल' हानदे खामब्रेंगा हानदों नै नोंनिया गोथांखौ बैयाव गोथां दङ खामब्रेंगाबो लांनोसै आं नाजों गोथाव मोनो मैया मोनायाव एसे जादों दिनैबो लांसै बैलाय बेयाव दंना बै जाबथुआव खांख्रिखला खादों नै खांख्रिखला जा मोजां मोजां खांख्रिखलायाबो होब्बाय नै ओमफ्राय संबानो रागा जोङो नाजोंसो बिदि गोथाव मोनबावो बेदरजोंबो एवबा अमायाबो नै देरहांबाय जि मोजांखा ओमफ्राय नै गयबो लांनोसै एसे गय बिफां गय एसे गायनोसै लांनानै गय बिफां एसे लांनोसै दा रोंगौफा हानो आवगायावबो लांनानै एसे गायखांबाय आं ओमफ्राय माखासेल' थांदों मेंलायलायबाय दे हानो रोङा गय बिफांखौ हाख'नो रोङा जेने मेंलायलायबाय नोंगुमैया मोजाङै हानो रोंगोना रोंदा मिथिला हाखौसो एरख'जोब्बाय जारलाहाय नोङो गय
बिफाङाबो जावखुखांजोब्बाय नै बेखौ लांनोसै सिंग्राबो गैया नामा खांख्रिखलायाबो नै खादासे मोनखाबाय खामब्रेंगा खादासे लेबु लाबाय नै गयाबो पेक खालामखांबाय सोजोबसै दा मैगंफोरखौबो दुगैफैदो नै जा मोजांथार नै फ्राव फ्राव बेयावसो दुगैसै आंबो सलारनि दै सलारनि दुगैसै बेयाव फैदा गथ'फ्रा दुगैफैदो नै आराम फ्रेस दुगैखांबाय आं नै दा आमसुवा बायदिसो मोनलायलायबाय आङो नै माबा पाइनापोल आनारस जादों नै जा साइज गोनांखा नोंसालाय जाद' दे जागोन बाल बिसोरबो गोथाव प्रिटि इसु टेस्टि हेना जायाखै हेनाया दाबो टेस्टि आरो हरै नै थाइजौ लेबगासिनोलाय थाइजौआबो मोजांथार नै गोजानो बै उननिया बोरैबामोन ना मादा सेवनाय आंबो जानायनि र' मोनसे गोथाव नंगौना नोङो गोदैथार मुलिखौ थाइजौ हानाय नुसिगोन मबाइलाव दिल्ली बङाव थाइजौसिगोन नोंनिया गोदैथारथ' गोथाव जानाय नायबा बिराद गोदैथ' 1 पिस जायाहाय बेहा